खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी खाम्फा बरगयारी बिथांनि भिसिडिसिनिनो गोख्रों बिपिएफनि मावथिफोरा फिन आरोबाव इउपिपिएलआव जगदान सानफा एफा बेबायदिनो खाम्फा बरगयारी बिथांनि मददगिरिया गुगालांबाय थासिगोन नामा जेराव फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खाम्फा बरगयारी बिथाङा सिमां सुजुगासिनो बे समावनो भिसिडिसिनि गोख्रों बिपिएफनि साथाम मावथिफोरा बिपिएफ नागारबाय आसाबारि भिसिडिसिनि गोख्रों मावथि बिपिएफनि साथाम मावथिया बिपिएफ नागारनानै इएम रनजित बसुमतारीनि न'आव थांनानै इउपिपिएलआव जगदान 14 नं चिरांगड़ आसाराबारि प्राइमारि बिपिएफनि एक्टिभ वर्कार बुजन मुर्मु लखि उराव आरो साम्बासि बसुमतारी मुंनि साथाम बिपिएफनि गोख्रों मावथिफोरा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जेराव खाम्फा बरगयारी बिथांनि दैदेननाय आरो हाग्रामा महिलानि दैदेननाय बिपिएफ दोलोआ मैयासो उदालगुरिनिफ्राय गिदिरथार कार रेलि लानाय जादोंमोन एबा दावबायनाय हाबाफारि लादोंमोन बेनि उनखालिनो दिनै फिन आरोबाव खाम्फा बरगयारी बिथांनिनो समष्टिनि आरो बिथांनिनो प्राइमारि एबा भिसिडिसिनिनो साथाम एक्टिभ वर्कार गोख्रों मावथि बुजन मुर्मु लखि उराव आरो साम्बासि बसुमतारी मुंनि साथाम बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिया दिनै बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि न'खराव थांनानै गावनो गाव जयनिं जाहैदों बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाहैदों जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायदोंमोन जुदि बिपिएफ दोलोआ खांख्रायब्ला अब्ला इउपिपिएल दोलोनि माथावरिखौ गिदिर माथावरिफोरखौ बे खांख्राया अरसि जोबदों सिलिंखार खालामदों होननानै बिथाङा फोरमायदोंमोन नाथाय बे समाव सानसेनि उनावनो हरसेनि उनावनो फिन आरोबाव खाम्फा बरगयारी बिथांनि साथाम दैदेनगिरिया एबा गोख्रों बिपिएफनि एक्टिभ वर्कारा दिनै बिपिएफखौ नागारबाय आरो बिपिएफखौ नागारनानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि न'आव थांनानै जगदान जाहैदों जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गोख्रों खालामनो खामानि मावबाय थादों नाथाय बे समावनो सानफा एफा हा गुगालांनाय बायदि फिन आरोबाव खाम्फा बरगयारीनि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैदों खाम्फा बरगयारी बिथांनिनो समष्टिनिनो साथाम गोख्रों दैदेनगिरि बुजन मुर्मु लखि उराव आरो साम्बासि बसुमतारी बिथांमोना बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जानायखौ बे समाव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों नुना मोनखादों जेराव बिथांमोनानो बिपिएफनि साथाम गोख्रों दैदेनगिरिमोन खाम्फा बरगयारी बिथांनि भिसिडिसिनि गोख्रों बिपिएफनि मावथिफोरा फिन आरोबाव इउपिपिएलआव जगदान फिन आरोबाव बिपिएफ दोलोखौ नागारदों जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा बे समाव गोख्रों खामानि मावबाय थादों सानफा एफा बेबायदिनो खाम्फा बरगयारी बिथांनि मददगिरिया गुगालांबाय थासिगोन नामा बेयो मोनसे गिदिर सोंथि जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा बुंदों बिपिएफ दोलोआ गोख्रों जागासिनो दं नाथाय हरसेनि उनावनो सानसेनि उनावनो फिन आरोबाव बिपिएफ दोलो नागारनायखौ बे समाव नुना मोननाय जादों फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ गोख्रों खालामनो खाम्फा बरगयारी बिथाङा खामानि मावबाय थानाय समावनो फिन खाम्फा बरगयारी बिथांनिनो ओनसोलनिनो साथाम गोख्रों दैदेनग्रा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान होदों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव